खुलुमबाय बयनिबो सिगाङाव जोंनि गोजौसिनाव थानाय आफा इसोरा बाख्नाय जाथों। नैथियाव बेयाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो फोरबो जिसुनि मुङाव आं गोजोननाय जासिबाय। दिनै आं इसोरनि गाहाम बाथ्राखौ लानानै दान्दिसे सम लाइभ नोंथांमोनजों नुजानो होननानै थि खालामबाय। अब्ला जोङो दिनैनि सारमनसिम थांनायनि सिगां जोङो दोंसे मेथाइ खोनासंग्रोनानै लानि, बिनि उनाव जों फारि फारि थांबाय थागोन। अब्ला खोनासंदो। रायलायनाय साउन्ड बा मेथाइनि साउन्डखौ मोजां खोनायाखैबा आंनो खोन्थाहरबानो जाबाय अननानै। आंखाल दिनै सुबुंनि गेजेराव अननायनि गोरोबलायनाय निमाहा होनाय गासै गोमालांबाय। आंखाल दिनै सुबुंनि गेजेराव अननायनि गोरोबलायनाय निमाहा होनाय गासै गोमालांबाय। खौसेथिया अननायनि बान्दो बायफ्रुलांबाय। खौसेथिया अननायनि बान्दो बायफ्रुलांबाय। होलांदोंमोन जिसु दैखोनथि अननायनि गलगाथा क्रुसनि सायाव। होलांदोंमोन जिसु दैखोनथि अननायनि गलगाथा क्रुसनि सायाव। गैला अननाय गनायलायनाय इनाय मावनाय बांलांबाय। सुबुंनि गेजेराव गोसोम जोमै दाखार। गैला अननाय गनायलायनाय इनाय मावनाय बांलांबाय। सुबुंनि गेजेराव गोसोम जोमै दाखार। साउन्डखौथ' खोनादों जानांगौना? खोनायाखैब्ला अननानै खिन्थाहरनो आं खावलायबाय, जाय जे नायदों आरो जाय जे आंनि लाइभआव बाहागो साफ्रोमखौबो आं बरायग्रोनाय थाबाय। जोङो दिनै इसोरनि गाहाम बाथ्रा सोलोंगोन। आङो बे गाहाम बाथ्रानि बाइबेल भार्सखौ लादों जाहैबाय मेथ्यु चेप्टार 6 भार्स 26। बेखौ लानानै जों दिनै सावरायगोन। माथाइनि लिरनाय द' बालाबनि 22 सिरिखौ लानानै जों सावरायगोन। मेथाइखौ जों खोनासंग्रोनि, बिनि उनाव जोङो दिनैनि हाबाफारिखौ लागोन। मिथिंगा बर'हाय आदा अके हेल' थेंक इउ स' माच लाइभआव बाहागो लानायनि थाखाय गोजोननाय थाबाय। अनलायनो सोलोंदो निमाहा होलायदो आदरार नखरा
सोरगोनि गोजोननाय फैगोन मेथाइखौथ' मोजां खोनादों जानांगौ ना? अनलायनो सोलोंदो निमाहा होलायदो हादरार नखरा सोरगोनि गोजोननाय फैगोन अननाया बारहोयो हादरार नखरा रंजानायनि बार खोलो खोलो अननाया बारहोयो हादरार नखरा रंजानायनि बार खोलो खोलो आंखाल दिनै सुबुंनि गेजेराव अननायनि गोरोबलायनाय निमाहा होनाय गासै गोमालांबाय आंखाल दिनै सुबुंनि गेजेराव अननायनि गोरोबलायनाय निमाहा होनाय गासै गोमालांबाय खौसेथिया अननायनि बान्दो बायफ्रुलांबाय खौसेथिया अननायनि बान्दो बायफ्रुलांबाय थेंक इउ अब्ला जोङो दिनैनि हाबाफारिखौ जों जागायदिनि ना दिनै आङो इसोरनि गाहाम बाथ्राखौ बुंगोन जाहैबाय दिनै मानसि हारिया संसाराव जोनोम मोननानै दिनै थांनानै थानायखौ लानानै ओरैबायदि गिनाय मोनो ओरैबायदि साननाय फैयो आं संसाराव माबोरै थांनानै थानो हागोन बा माबोरै मोजां न'खर खुंलांनो हागोन गाबोन माखौ जागोन माखौ गानगोन माबोरै बिल्डिं लुनो हागोन संसारनि गोसोनि मोदोमनि नै बेफोरबायदि नांगौ अबिलासफोरजों जों सुफुंजायो जोङो खस्थ' मोनो आरो थांनानै थानायाव ना बेनिखायनो बेखौ लानानै आं दिनै इसोरनि गाहाम बाथ्रा एसे सावरायनो लुबैदों आरोना आंनि दिनैनि बाइबेल सिरिया जागोन दिनै इसोरा बुहुमनि गासैखौबो सोरजिदों आरो बे सोरजिनायनि गेजेराव मानसिखौनो बयनिख्रुइ गियानिसिन साननो हाग्रा गोरोंसिन सोरजिदों जाहैबाय आरोना आरो बेनि गेजेरावनो दिनै मानसियानो बयनिख्रुइ दुखुसिनाव थायो बयनिख्रुइ जिंगासिनायाव थायो बेखौ लानानै दिनै बे मेसेजआ जागोन बेनिखायनो आं नैबेयाव दिनै बुंनो लादों इसोरा गासैखौबो सोरजिदों बेनि गेजेराव दाउसिनफोरखौ जों साननानै नायनि बेजों जों रुजुनि दिनै बे बाइबेल सिरिया बे दाउसिनफोरखौ लानानै आं दिनै बुंनो सानदों जाहैबाय दिनैनि टाइटेला जाहैबाय लुक एट द बार्ड्स दाउसिनफोरखौ नायहर होननानै आं बुंदों आरो दिनैनि बाइबेल सिरिया माथाइनि 6 बालाबनि 22 सिरिया मेथ्यु चेप्टार 6 भार्स 26 बेयाव मा लिरनाय दं आं बर'नि फरायगोन नोंथांमोना एसे खोनासंदो ओरैबायदि लिरदों बेयाव ओरैबायदि मोजां बाइबेल सिरि लिरदों नख्राङाव बिरबायनाय दाउसेनफोरखौ नायदो बेफोरो बेगरबो फोआ आबादबो बुथुमा अब्लाबो नोंसोरनि सोरगोनि बिफाया बेफोरखौ खांगासिनो दङ साननानै नाय नोंसोरो दाउसेनफोरनिख्रुइ बेसेन गोसासिन नङाना होननानै बुंदों ओरैबायदि मोनसे मेसेज जोंनि गेजेराव होदों जों बेखौहाय सोलोंनो जाहैबाय आरोना नख्राङाव बिरबायनाय दाउसेनफोरखौ जोंखौ नायनो होदों नैबे बाइबेल सिरिनि गेजेरजों इसोरा दिनै बेफोर बेगरबो फोआनो जानायनि थाखाय जेबो जिंगासिया आदार बिसोर बेगर जायो माइ जायो बायदिसिना फिथाइ सामथाइ जायो बिसोर दिनै गाव खेथि माव अब्लाबो बिसोर जिंगासिना होनना बुंदों आबादबो बुथुमा अब्लाबो नोंसोरनि सोरगोनि बिफाया बिसोरखौ खांगासिनो दं अब्लाबो बे सोरगोआव थानाय आफा इसोरा बिसोरखौ खांगासिनो दं होनना बुंदों साननानै नाय नोंसोरो दाउसेनफोरनिख्रुइ बेसेन गोसासिन नङाना होनना बुंदों
अब्ला आं दहायनो बुंदों इसोरा बे बुहुमाव मिथिंगायाव सोरजिनाय गासैनिख्रुइबो मानसिखौ गियानिसिन सोरजिबाय मानोना मानसिखौ बियो बांसिन अनो होनना बुंदों जेरै जिब जुनारखौ नाफोरखौ मानसिखौ जानो दिनै गोहो होदों एखथियार होदों मानो थाखाय मानसिखौ बांसिन अनोखाय बिफांनि फिथाइ सामथाइखौ जानो थाखाय एखथियार होदों मानसिखौ बांसिन अनोखाय अब्ला साननानै नाय बिफां साजों बा अख्रां साजों बिरबायग्रा दाउसिन दाउलाफोरानो गाव हारसिङै आबादबो फोआ बेगरबो बुथुमालासिनो बिसोर थांनानै थानायखौ जेबो जिंगाखौ सियाब्ला अब्ला बयनिख्रुइ अनसिन जानाय मानसिखौ दिनै इसोरा आलाय सिलाय खालामगोन ना नों एसे साननानै नायनांगौ आरोना बेनिखायनो जों बेखौहाय जों सोलिगोन बेसेबा गोबावनिफ्राय दिनैसो आंहा दा अके थेंक इउ गोदाव अके हेयार स्टाइल्सनो गुड इभिनिं सार अके गुड इभिनिं नोंनिसिमबो थेंक इउ स' माच लाइभआव बाहागो लानायनि थाखाय साउन्डखौथ' मोजां खोनादों जानांगौ ना अब्ला बेनिखायनो जों दिनैहाय सोलोंनि बे बाइबेल सिरिनि गेजेरजों जोङो माखासे बाथ्रा जों सोलोंनि जोङो मोनथाम बाथ्राल' जों सोलोंगोन नोंथांमोना खोनासंलांनो हागोन बे बाइबेल भार्सनि गेजेरजों जों मोनसे बाथ्रा सोलोंनि मोनसे खावलायनाय ए कल टु सी होनना बुंदों नायनो थाखाय मोनसे खावलायनाय इसोरा माखौ नायनो होदों अख्रां सायावहाय लुक एट द बार्ड्स अन द एयार होनना बुंदों बारनि सायाव अख्रां सायाव बिरबायनाय दाउसिनखौ नायनो होदों बेजों जों मा सोलोंनो हायो बेखौ जों सोलोंनि ना जिसुआ दिनै जोंखौ होनदों पे एटेनसन खोमा हो खोनासं होनना बुंदों बे मिथिंगाया जोंनो मा फोरोंदों दिनै बे मिथिंगानि बिरबायनाय दाउसिनफोरा इसोरनि महिमाखौ बेरखांहोदों होननानै बुंदों ना बे दाउसिनफोरा इसोरनि सोरजिनाय महिमाखौ बेरखांहोदों होनना बुंदों बेनिखायनो जों दिनै मानसिया इसोरनि सोरजिनाय महिमाखौ जों बेरखांहोनो हादोंना हायाखै दिनै दाउसिनफोरा मानसिफोरनि बायदि जेबो प्लान पलिसि थाया होनना बुंदों दे डन्ट प्लान लाइक हिउमेन्स मानसिनि बायदि बिसोरहा जेबो साननाय थिनानै दोननाय प्लानिंफोर जेबो थाया होनना बुंदों दे डन्ट सेभ लाइक हिउमेन्स मानसिफोर बायदि बिसोरो थिनानै दोना दोनथुमग्रा नङा दाउसिनफोरा अब्लाबो बिसोरो जेबो जिंगासिया होनना बुंदों अब्लाबो बिसोरो राननानै थाया होनना बुंदों मानोना बिसोरखौहाय इसोरानो जाहोयो होनना बुंदों इसोरानो बिसोरनो जगायो होनना बुंदोंना अब्ला दिनै बे दाउसिनफोरनिख्रुइ जिब जुनारफोरनिख्रुइ बेसेन गोसासिन मानसिखौ दिनै इसोरा मानो अना जानो जों जेबो जिंगासिनांगौ गैयाना बेनिखायनो दिनै जों संसाराव नुयोना जोङो रादाबफोराव जों जेब्ला नायो नुयो मानसिफोरनि साननाया मानसिफोरनि गोसोआ बुहुमाव बयनिख्रुइ धोनिसिन जानो लुबैनाय नङा होमबा गामियाव थायोब्ला बेनिख्रुइ गोजौसिन थानो लुबैनाय जोंनि मेगनफ्रा मा लुबैयो जोंनि बेंकनि एकाउन्टफ्राव गोबां थाखा थानायखौ जों लुबैयो जोंनि पार्सनेल जिबनखौ जोङो बयनिख्रुइ आजादियाव मोजाङाव जों थानो लुबैयो सुखुआव थानो लुबैयो नाथाय मा होनना बुंदों इसोरा बे संसारनिफ्राय बे मोदोमनिख्रुइ जोंनो मा फोरोंदों जोंनि फकासखौ जोंनि नोजोरखौ जों मायाव लाखिनांगौ होनना बुंदों जिजास टेल आस टु शिफ्ट आवर फकास फ्रम फियार टु फेथ होनना बुंदों जोंनि जे संसारनि गिनायफोर बेनिफ्राय जोङो फोथायनायाव जों सोलायनांगौ होनना फ्रम फियार टु फेथ होनना बुंदों जों दिनै संसाराव आं माबोरै थांनानै थागोन आं माबोरै रां खामायनो हागोन जोंहा गिनाय दङ साननाय दङ नाथाय बिनिफ्राय सोलायनानै इसोरनियाव फोथायनायावसो नांथाबनानै थानांगौ होनना बुंदों नाम्बार 1खौ जों सोलोंबाय दाउसिनफोरखौ नायनो होदोंना बिनिफ्राय जों सोलोंनो हायो मा बिसोरो आबादबो मावा थिनानैबो दोङो सेभिंस बिस्रा जेबो गैया अब्लाबो बिसोरो जिंगासिया मानसियाबो बेखौ सोलोंनांगौ नाम्बार 2आ जाहैबाय ए लेसन फ्रम नेचार बे मिथिंगानिफ्राय मोनसे लेसन जों सोलोंनो हायो माबोरै सोलोंनो हायो होमबा गड फिड्स देम इसोरा बिसोरनो जाहोयो अब्ला जोंखौबो दिनै इसोरा जाहोगोन सोरगोनि आफा इसोरा बिसोरखौ जाहोयो बेनिफ्राय जों नैबेयावहाय मोननै बुस्थुखौ जों सोलोंनो हायो जाहैबाय बे इसोरा जाहोयो होननाय सोदोबा माबोरै जाहोयो होनब्ला जों बेखौहाय सोलोंनि गड इज एक्टिभ इन क्रिएशन इसोरा सोरजिनायाव
ओरैबायदि एक्टिभनो बे सोरजिनो हाग्रा सोरजिग्रा आरोना क्रिएसन खालामग्रा दिनै मानसिखौ सोरजिबाय बुहुमखौ सोरजिबाय मिथिंगानि गासैखौबो बियो सोरजिबाय दिनै बियो नोंखौ बाय मिस्टेकआव बियो सोरजियाखै होनना बुंदों बाय मिस्टेकआव बियो संसारनि गासैखौबो सोरजियाखै गाव गोसो जानानै गावनि इच्छा बायदि सोरजिदों आरो बे इच्छाया आंनि सायाव दिनै इसोरा मा हास्थायदों जों बेखौ नायनो रोंनांगौ बे मिथिंगानि बिरबायग्रा दाउसिनफोरखौ बे सानफ्रामबो आदार जाहोयो अब्ला मानसिखौ मानो जाहोआ जानो जों जिंगासिनो गोनां गैया बेनिखायनो जों मोननै बाथ्रा सोलोंनि गड इज एक्टिभ इन क्रिएसन सोरजिनायाव इसोरा बिराद एक्टिभ थियारि बियो जेब्लायबो रेडि जाना थायो होनना बुङो गड इज फेथफुल इसोरा फोथायजाथाव होनना बुङो मानो फोथायजाथाव होनोबा नाय दाउसिन दाउलाफोरा जेबो आबाद मावा खेथि मावा अब्लाबो बिसोरखौ जाहोबाय थायो सानफ्रामबो बेबायदिनो जाहोबाय थायो बिसोरो माब्लाबाबो राननानै थैया ना आरो बिसोरो गावनि गथ' फिसाफोरनोबो बिसोरो जाहोयो होनना बुंदों अब्ला साननानै नाय इसोरा जुदि दाउसिन दाउलानोनो बेबायदि जाहोयोब्ला बिनि फिसाफोरनोनो बेबायदि जाहोयोब्ला मानसिनो मानो जाहोआ जानो मानसिखौथ' दिनै गावनि आखाइजोंसो दाबावदों जिब जुनार बिफां लाइफांखौ गासैखौबो बियो गावनि खुगानि रावजों बियो सोरजिदों होनना बुंदों ना बुहुमनि मिथिंगायाव थानाय गासैखौबो बियो गावनि खुगाजों सोरजिदों नाथाय मानसिखौ गावनि आखाइजों बियो हाद्रिनिफ्राय बियो दादों होनना बुंदों इसोरा बेसे अनो अब्ला जोंखौ मानो फोराननो जोङो मानो जिंगासिनांगौ दं नङा होमबा एसके दख'ना अके आमेन आमेन थेंक इउ निकास अके निकास खाख्लारि हालेलुया आमेन अके आमेन प्रेज द लर्ड थेंक इउ सो माच अब्ला जों नैबेयावहाय मोनसे बाइबेल सिरिजों नायबावनि दे साम्सनि 145 नि भार्स 15 आरो 16 खौ जों नायनि गितफोर जों नायनि बेयावहाय बाइबेल सिरि मोनसे नायबावनि बिनि उनाव जोङो थांबावगोन दसे सम नोंथांमोनाबो नायोबाथाय नायनो हागोन गितफोरनि 145 मा लिरदों बेयावहाय जों नायनि 15 आरो 16 खौ नायनि नैबेयाव लिरदों बयनिबो मेगनफ्रा नोंनियाव नायदावो आरो बिसोरनो नोङो नांगौ समाव ओंखाम होयो होनना बुंदों आरो 16 सिरियाव जोंखौ बुंदों नोङो गावनि आखाइ मुथिखौ खेवनानै गासै जिउ गोनांफोरनो हास्थायनायखौ जाफुंहोयो होनना बुंदों आमेन ओरैबायदि बाथ्रा गोसोआव नांनाय गोरबोआव नांनाय नङा होमबा माबायदि गोरबोआव नांनाय माबायदि गोसोआव नांनाय होनोब्ला साननानै नाय जोङो जेब्ला इसोरनिथिङै नायदावो ना बयनिबो मेगनफ्रा नोंनियाव नायदावो इसोरनियाव दिनै नायदावो होनना बुंदों जिब जुनार बिफां लाइफां गासैबो इसोरनियाव नोजोर होयो होनना बुंदों दिनै जोंबो नोजोर होयो जों जेब्ला इसोरनियाव नोजोर होयो जेब्ला जों इसोरनियाव नायदावो आरो बिसोरनो नांगौ समाव ओंखाम होयो होनना बुंदों जों जेब्ला इसोरनियाव नायदावगोन इसोरनियाव जों गाबज्रिगोन इसोरनियाव जों बिगोन अब्ला बियो नांगौ समाव जोंखौ जाहोयो होनना बुंदों इसोरा अब्ला जों जिंगासिनांगौ गैया संसारनिखौ जों साननो नाङा इसोरनि होनायखौसो जों साननो नांगौ आरोना 16 सिरियाव जोंखौ बुंदों नोङो गावनि आखाइ मुथिखौ खेवनानै गासै जिउ गोनांफोरनि हास्थायनायखौ जाफुंहोयो होनना बुंदों प्रेज द लर्ड इसोरा ओरैबायदि जाहैबाय गावनि आखाइ मुथिखौ बियो खेवनानै होयो गासै जिउ गोनांफोरनो हास्थायनायखौ जाफुंहोयो जिउ गोनांफोरनि हास्थायनायखौ बियो जाफुंहोयो होनना बुंदों इसोरनियाव जायनो बिदों जायनो आजावदों बेनो मोनदों होनना बुंदों ना सुरेश मिसं अके प्रेज द लर्ड इसोरनियाव जायनो बिदों बेनो मोनदों दिनै नोंथाङा बिदों नोंथाङा दिनै मोनदोंना मोनाखै गोबाङा बियो मोनाना बिनि खारनखौ आं माब्लाबा लानानै फैगोन आं दिनै इसोरनियाव जेब्ला बियो इसोरा आंनो होयो दिनै नोंथाङा बियो मानो मोना आं बियो मानो मोना गोबां जाहोन थानो हागौ ना बेनिखायनो इसोरा दिनै जोंनो टाइमलि सम मथे बियो होयो होनना बुंदों होफ्लांबाय बेबायदि नङा सोरजिनांगौमोन बेबायदि नैबेबायदि सोरजिफ्लांबाय बेबायदि नङा इसोरा दिनै गोसो जानानै जोंखौ जाहायो गोसो जानानै बियो जोंखौहाय फेदेरोना जोंनि गासैयावबो बियो गोसो जानानैसो होनना बुंदों बेखौ नायथ'वा बेबायदिनो थाथ'थों बेबायदि नङा इसोरा नायो नाथाय जोंसो नायजाथाव जाया जोङो जुदि फाबावनो नांथाबनानै थायोबा फाइबावनो गेलेनानै थायोब्ला इसोरनिफ्राय जोङो माबोरै इसोरनि आशीर्बादखौ मोनगोन इसोरनिफ्राय माबोरै जोङो हामजा जानायखौ मोनगोन
जों बेखौ सोलोंनि बेनिखायनो जों दिनैहाय सोलोंदों नाम्बार 1आव जों मोनदों जाहैबाय मा जोङो दाउसिनफोरखौ नायनानै जों सोलोंनांगौ होनना बुंदों जों जिंगासि नाङा 2 नाम्बारा जाहैबाय मा 2 नाम्बार जोङो मिथिंगानिफ्राय जों सोलोंनांगौ मा सोलोंनांगौ इसोरा मिथिंगाखौ सोरजिबाय मिथिंगायाव बुहुमाव थानाय गासैखौबो बियो सोरजिखाबाय आरो बियो नांगौ समाव बियो जोंनो जाहोगोन होनना 3 नाम्बार मोनसे लास्ट पइन्ट आं बे समाव बुंनो लुबैदों बे बाइबेल सिरिनि गेजेरजों जों सोलोंनो हादों नङा होमबा बे दाउसेनफोरखौ जाहोदोंब्ला दिनै नोंनि जिबना बे दाउसेनफोरनिख्रुइ बेसेन गोसासिन नङाना होननानै बाइबेल सिरिया जोंखौ सोंदों थारैनो नंगौ मानो होनोब्ला दाउसेनफोरखौ बियो खुगाजों सोरजिदों नाथाय मानसिखौ बियो गावनि आखाइजों दादों होनना बुंदों आरो बे हाङा दाउसेनफोरनिया बुंनायजों लोगोसे हाङा सोरजिदों हां गोनां बिसोर उजिदों नाथाय मानसिखौ मा खालामदों होनना बुंदों फुनानै सुफुंनानै होदों गावनि खुगानि बारजों बियो हां सोदों होनना बुंदों गावनि एक्टियारखौ बियो दिनैहाय होदों होनना बुंदों इसोरा दाउसेनफोरखौ एसेबां जोथोन लायो अब्ला मानसिखौ मानो केयार लाया जानो मानो जोथोन लाया जानो इसोरा जों आरो बेवहाय मिथिनो हाबावना मानसिखौ इसोरा गावनि महरजों समान सोरजिदों होनना बुंदों You are made in God's image इसोरनि सावगारियाव जोंखौ सोरजिनाय जादों You are redeemed by His Son आरो बे इसोरनि फिसाज्लानि गेजेरजों जोंनि पापफोरखौ बियो सुस्रांजादों नामा जों रिडेम खालामजादों पापनिफ्राय जोङो सुस्रांजानायखौ जों बे इसोरनि फिसाज्लाफोरबो जिसु ख्रिस्टनिफ्रायसो जोङो मोननो हादोंना बिनिफ्राय जोङो इसोरजों मिथिजानायफोर इसोरजों जों नायजायो आरो इसोरजों जों अनजायो इसोरा जोंखौ नायोखायसो इसोरा जोंखौ अनोखायसो बियो गावनि फिसाज्लाखौ दिनै संसाराव हरनानै जोंनि पापफोरखौ बियो बानस'दों अब्ला नोंथाङाबो दिनै गावखौ सोंनानै नाय नोङो जुदि इसोरनि महराव नोङो सोरजिजाबायब्ला आरो नों जुदि साननानै लाबायब्ला इसोरनि फिसाज्लाखौ आंनि पापनि जुनै बे संसाराव हरमारबाय नंमारगौ आं पापनिफ्राय निमाहाखौ मोनबाय आं गहोजानायखौ मोनबाय होननानै साननानै लाबायब्ला इसोरा थारैनो नोंखौ अनो मोनसे बाइबेल सिरि आं नायबावनो गोसो जादों बे समावहाय जों नायबावनि रमान्स चेप्टार 8 भार्स 32 रमारिनि लिरनाय नोंथांमोनाबो नायोब्लाथाय नायनो हागोन रमारि 9 बालाबनि 30 सिरियाव जोंखौ मा बुंदों जों बेयाव नायबावनि ना मोजां बाइबेल बोसोन बेयावहाय जों नुनो मोनगोन बेयाव बेबायदि लिरदों बियो गावनि फिसाज्लाखौनो आखथियाब्ला जों बयनिबो थाखाय बुलि होबाय होनना बुंदों आखथियालाबा बियो गावनि फिसाज्लाखौनो जोंनो होबायब्ला गासै मुवाफोरखौ इसोरा जोंनो ओरैनो होनाय नङा ना सोंदों आसरित बाइबेलनि बाथ्रा लिरदोंना मा लिरदों बेयावहाय इसोरा दिनै जोंखौ अनोखायसो बियो दिनै गावनि फिसाज्लाखौनो बियो आखथियालाबानो होदों होनना बुंदों ना गावनि फिसाज्लाखौनो दिनै मानसिनि जुनैहाय मानसिखौ अननायनि जुनै बियो गावनि फिसाज्लाखौनो होदोंब्ला अब्ला नोंनो जानायनि थाखाय इसोरा दिनै मानो होआ जानो जों फोथायनि ना इसोरा दिनै नोंनि थांनानै थानायनि थाखाय बियो मानो नाया जानो दिनै इसोरा जोंखौ अनोखायसो बियो दिनै गावनि फिसाज्लाखौ होबाय बेनिखायनो जोंनि जानाय थानायनि थाखाय इसोरा जोंखौ नायनाय नङा बेखौ जों माब्लाबाबो साननो नाङा होनना बुंदों एसेबां इसोरनि अननायखौ जों मोननो हादोंब्ला नङा होमबा नाम्बार 3 नैबेनो जों सोलोंबायना दिनै जों गावखौनो सोंनानै नाय दिनै दाउसेनफोरखौनो इसेबां अनोब्ला आरो मानसिखौ मानो अना जानो मानोना मानसिखौ गावनि महरनि समान बियो सोरजिदों होनना बुंदों ना बेनिखायनो दाउसेननिफ्राय बेसेन गोसासिन नंगौना नङा जों गावखौ सोंनानै नाय रंजालि हायनारि हाय ब्रादार गुड इभिनिं अके गुड इभिनिं टु थेंक इउ सो माच लाइभआव फैनायनि थाखाय देरसन नार्जारि आमेन अके आमेन थेंक इउ सुरा मिसुं आमेन थेंक इउ सो माच बेनिफ्राय मोनसे जों सोलोंबावनाय बेवहाय द चेलेन्ज जोंनि गेजेराव चेलेन्जआ बेनो आं इसोरखौ फोथायथाबनो हादोंना हायाखै ट्रास्ट द फादार जोंनि आफा इसोरखौ आं नांथाबनानै फोथायनो हादोंना हायाखै बे बाइबेल सिरिया जोंखौ मा फोरोङो जों बेखौ नायबावगोन दे मोनसे आरोबाव
जोङो गिनायनिख्रुइ बिफाखौ फोथायसिननांगौ नामा? जों संसाराव थांनानै थानायनि थाखाय जानायनि थाखाय जोङो गियालासिनो जों इसोरनियाव नांथाबनानैसो थानांगौ, इसोरखौसो जों फोथायनांगौ होनना बुंदों ना? जोंनि फोथायनायफ्रा लेजिनेस जानाङानो। इसोरखौ फोथायनाया इसोरखौ गाबज्रिनाया नंगौ इसोरखौ जों फोथायनो नांगौ। नंगौना नङाथाय? इसोरा आंखौ अनगोन ना अनाथाय? आंखौ हेफाजाब होगोन ना होआथाय? आंनि साननायफ्राव आंनि मावनायफ्राव इसोरा आंखौ देरहासार खालामगोन ना खालामाथाय? बेबायदि साननो नाङा। खालामगोन, बियो आंखौ अनो, बियो आंखौ नायो, बेबायदि साननायजों जोंनि गासै खामानिखौ मावनांगौ नांगौ। दिनै दाउसिनफोरा जेब्लायबो बिरबायानो थायो, नागिरबाय थायो, बिसोर जेबो गिनाय गैया होनना बुंदों ना? जेबो गिनाय गैया। बिसोरो मिसिबनानै उन्दुब्लाबो बिफांनि सायाव थायो, बिसोर गोग्लैजानो माब्लाबाबो गिया होनना बुंदों। माब्लाबाबो गिया। बेनिखायनो बिसोरनिख्रुइ बांसिन रेसपन्सिबिलिटिया दिनै इसोरा जोंखौ खालामो होनना बुंदों। गाबोननि थाखाय नोङो जेबो जिंगासिनांगौ गैया होनना बुंदों। गाबोननि थाखाय नों जेबो जिंगासिनांगौ गैया। गिनाया जायफ्रानोखि इसोरखौ नांथाबनानै थाया, इसोरनि बाथ्राखौ मोजां मिथिया, इसोरनि गोजानाव थायो, बिसोरबायदि मानसियासो दिनै संसाराव थांनानै थानायाव जोबोद गियो होननानै बुंदों ना? लेक अफ ट्रास्ट, फोथायनाया आंखालनि थाखाय, फोथायनाया खमनि थाखाय दिनै संसाराव थांनानै थानाय मानसिफ्रा गियो होनना बुंदों। आं मा मावनानै जागोन, आं मा खालामगोन, नाथाय गिनांगौ गैया। जायनाखि इसोरनाव नांथाबना थायो, इसोरजों सिथाबना थायो, बेबायदि मानसिया संसाराव थांनानै थानोब्लाबो जेबो गिया, थैनानै थांगोनब्लाबो जेबो गिया होनना बुंदों। नाथाय जाय मानसिया इसोरनिफ्राय गोजानाव थायो, फोथायनाया खम, लोरबां, बिसोरबायदि मानसिया थांनानै थानोबो गियो आरो थैनोबो गियो होनना बुंदों। आंखौ बुथारफैयो होननानै रावबो बुंनो हानाय नङा जाय गिग्रा। नाथाय इसोरनियाव जाय नांनानै थायो, आंखौ फोथैदो, मोदोम हिसाबै थैनायनिफ्राय आङो सुख मोनगोन, नाथाय आं सोरगो रायजोआव आंनि आत्माया इसोरजों थानो मोनगोन, आं थैयोब्लाबो आं रंजागोनसो होननानै बुंनो हाग्रा दङ। नाथाय जायफ्रा इसोरजों नांनानै थायो, बिसोर बेबायदि बाथ्राखौ बुंनो हायो होनना बुङो। मोनसे बाथ्रा आं बे बिषयाव बुंबावनो लुबैबाय। बाइबेल सिरि मोनसे नायनानै जोङो दिनैनि आयदाखौ जों फोजोबगोन। बोसोन बिजाबनि 3 बालाबनि 5 आरो 6 जों नायनि। प्रभाब चैप्टार 3 verse 5 आरो 6 जों नायनि। माबायदि होनो फोथायनाय, आं बुंबाय थादों नङाबा? बेयाव जों नायनि। बेयाव लिरदों, गोसोमानिजों फोरबोखौ बिसास खालामदो, नोङो गावनि मिथिनायाव बरसा खालामनो नाङा। मोनफ्रोमबो खामानियाव फोरबोखौ गोसोखांनानै मावदो, बिनो नंथारगौ लामाखौ नोंनो दिन्थिगोन होनना बुंदों। आसरित बाथ्रा जों दिनै मोननो हादोंना? गोसोमानिजों फोरबोखौ बिसास खालामदो होनना बुंदों। जों खुगाजोंल' फोरबो, इसोर आफा आंखौ बासायदो होनना बुंबा जानाय नङा। जोंनि आत्माजों, जोंनि गोरबोजों जों बुंनो हानांगोन, आं फोथायनो हानांगोन। नोङो गावनि मिथिनायाव बरसा खालामनो नाङा। दिनै आंनो रोंखाजोबगौ, आंनो मिथिखाजोबगौ होननानै जों माब्लाबाबो गावनि सायाव फोथायनाय लानाङा होनना बुंदों। इसोरनियावसो फोथायनांगौ, इसोरनियावसो बरसा खालामनांगौ। मोनफ्रोमबो खामानियाव फोरबोखौ नायनानै, फोरबोखौ सिगाङाव दोननानै, फोरबोखौ गोसोखांनानै मावदो होनना बुंदों। बेनो नंथारगौ लामाखौ नोंनो दिन्थिगोन होनना बुंदों। संसाराव जों दिनै थांनानै थानायनि, जानायनि थाखाय जेबो जिंगासिनो गोनां गैया। फोरबोआ जोंखौ नायगोन होनना बुंदों बे बाइबेलनि गेजेरजों ना? नोंनि गासै गोरबोजों ना? all your heart, नोंनि गासै गोरबोजों, आत्माजों नों इसोरखौ फोथाय, बिनियाव बरसा खालाम। अब्लाना बियो मा खालामगोन होनना बुंदों? मा खालामगोन? अनखांगोन। जोंनि नांगौफोरखौ बियो होगोन। दाउसिनफोरखौ जों जेरैहाय नायदों नङा होमबा? बिखौ एसेबां अनो इसोरा, बिसोर जेबो जिंगासिनांगौ गैया। बियो नोंखौबो जोथोन लागोन। He will care for you. नोंखौबो बियो दैदेनगोन, जत्न लागोन। बेनिखायनो जों दिनैनिफ्राय जों आसा खालामनि, जों बेखौहाय जों सोलोंनि। दिनैहाय जों गिनायनिख्रुइ, आं मा जागोन मा मावगोन, बेनिख्रुइ जों इसोरनियाव फोथायनानै थायोब्ला इसोरा जोंनि गासैखौबो बियो सुफुंगोन आरोना, बियो जाफुंहोगोन आरो। अब्ला बे समाव आं जोबनाय फारसे थांनोसै। सोरबा आरजनि खावलायनाय दङब्ला बे समाव आं खावलायदों रिकुवेस्ट खालामहरनो, बेनि उनाव जों फोजोबगोन। बे समाव आङो मेथाइखौ ससे दामना होनि, बेनिफ्राय आरजनि खावलायनाय दंब्लाथाय बे समावनो मेसेजाव लिरनानै हरदो, बेनि उनाव जोङो फोजोबगोन।
बेसेबा हाबनि सायख्लुम हेल' अके ब्रादार प्लिज आंनि थाखाय प्रेस खालाम अके सुरामिसं अके जागोन बिसयखौ लिरना हरोब्लाथाय मोजां जागोन दै आरो सोरबा जुदि आर'ज खावलायनो लुबैब्ला मेसेन्जाराव हरनानै दोनहर बिसयखौहाय आं आर'ज खालामगोन मेथाइया मोजां खावलायनाय दंब्ला बे समाव लिरनानै हरनो खावलायबाय दसे सम बेनि उनाव जों आर'ज खालामनानै फोजोबनो दिनैनि हाबाफारिखौ इसारा होदों हनै मिथिंगायाबो जिउआव सिरि मोनना थानायनि बेरे रुंनाय बायदि रुंग'लांदों हनै मोजांनि बोथोरफ्राबो सुबुं जिउनि बुहुमा मिथिंगा बर' आदा आंनि न'खरनि थाखायबो एसे आर'ज खालामदा अके मिथिंगायाबो जिउआव सिरि मोनना थानायनि बेरे रुंनाय बायदि रुंग'लांदों हनै मोजांनि बोथोरफ्राबो सुबुं जिउनि बुहुमा अके अब्ला जों फोजोबनाय फारसे थांनि जों आर'ज खावलायनाय मोनदों सानै सारा मिसं अके बिथांनि थाखाय आरो मिथिंगा बर' बिथांनि थाखाय जों आर'ज खालामगोन बेनि उनाव जोङो फोजोबगोन दिनैनि हाबाफारिखौ ना सारा मिथिंगा आर'ज खालामनि जोंनि गोजौसिनाव थानाय सोरगोनि गोथां आरो गोथार अरखौ इसोर आफाखौ दान बे समाव हामबाय होनदों मानोना नोंनि गेदेर अननायखौ मोननायखाय बे मोनाबिलि समाव जे जोंनि बाथ्राजों सावरायनो थाखाय बे समखौ मोनदों फोरबाफा आरो बे समाव बिसासखौ गथायदों फोरबाफा जे सारा आरो मिथिंगा बिथांमोननि न'खरनि थाखाय जों नोंनियाव गथायदों बिसोरनि न'खराव नोंनि गोथार जिउजों नों दैदेनदो फोरबाफा बिसोरनि गोसोफ्राव बिसोरनि आत्माफ्राव नोङो खोथा बुंदो नोंनि गोथार जिउजों बिसोरनि न'खरखौ दैदेनदो अनलायनाय न'खर खालामदो फोरबाफा संसाराव थांनानै थानायाव संसारनिखौ जिंगासिनायजों नङा फोरबाफा नोंनि अननायखौ नागिरनानै नोंनि अननायजों दैदेनजानाय साफ्रोमजोंबो लोगोसे थादो फोरबाफा बिसोरनि न'खरनि साफ्रोम सोद्रोमाफोरजों नोंनि गेदेर अननाय आशीर्बाद आरो बोरखौ होनानै दैदेनदो फोरबाफा दानो बे समाव गथायदों फोरबाफा जायफोर बेक्तिफोरा दिनैनि बे मेसेजखौ नायदों बिथांमोननि जिबनाव बिसोरनि आत्मायाव नोङो खोथा बुंदों आं फोथायदों आं मिथिदों आं मोनदांदों मानोना नोंनि अननाया जोंजों लोगोसे थायो फोरबाफा दिनै जों संसाराव मानसि जानायखाय संसारनि जानायनि थाखाय थांनानै थानायनि थाखाय जों गोबां जिंगासि नाथाय नोङो बाइबेलाव बुंनाय बायदि फोरबाफा बुहुमाव नोंनि सोरजिनाय दाउसिनफोरा दिनै जिंगासियालासेनो थांनानै दङब्ला मानसिखौ नों बिनिख्रुइ साबसिन समायनासिन साननो हाग्रासिन सोरजिनायखाय जोंखौ नोङो बांसिन अनो फोरबाफा जों मिथिदों जों मोनदांदों बेनि थाखाय नोंखौनो हामबायनो फोरबाफा आरो जों मिथिदों फोरबाफा नोंनि अननायनि गेजेरजोंसो नोंनि गावनि सासेल' बिसाखौ जोंनि थाखाय हरबाय जों फोथायदों
नोङो जिउनि बासायगिरि आरो जोंखौ नों अनसोग्रा होननानै बापा हामबाय नों बे समाव जायफोर बिथांमोना बे भिडिअखौ नाय बिथांमोननि गोसोआव आत्मायाव नोङो खोथा बुंदों नोंनि गोथार जिउजों बिसोरनि आत्माखौ नों सुफुंदो बापा फैबाय थानाय समाव नोंखौ गिग्रा मानिग्रा आरो फोथायग्रा जानानै नोंनियाव नांथाबनानै थानो हायो नोंनियाव गिग्रा जानाय नोंखौ अनग्रा जानानै थांनानै थानो हानाय नोंनि बोसोन बायदि सोलिलांनो हानाय जोंनि आत्माफोरावनो खोथा बुंदो आरो खामानि मावदो बापा हामबायनो बे समाव जोंनि आरज खोनासंनायनि थाखाय बे गुसुं आरज सासेल' बासायग्रा ख्रिस्ट'फोरबो जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ स' माच जाय बिथांमोना आंनि लाइफआव बाहागो लाबाय दोननोसै ना सोरबाफोर माबा मोनसे बुंनोब्लाथाय बे समाव आं हगारदों नोंथांमोना बुंनो हागोन दान्दिसे सम माबा मोनसे फोरमायनो माबा मोनसे मिथिनो दंब्ला फुलमनि मुसाहारि भेरिनेस अके थेंक इउ स' माच गोजोननाय थाबाय आंनि लाइफआव बाहागो लानायनि थाखाय इसोरा जों साफ्रोमखौबो बेबायदिनो मोजाङै दैदेनलांबाय थादों मोनसे बाथ्रा बुंबावनो लुबैबाय रावबो जेबो बुङाब्लाथाय मानसिया जेरै थांनानै थानायाव सानफ्रोमबोनि थाखाय जोङो ओंखाम जायो नङा होमबा ना बेदर जायो मोदोमनि थाखाय आरो बियो ना नाथाय जोंनि आत्माखौ जों फोथांनानै लाखिनो थाखायब्ला आत्माखौ जों हुस्थ' खालामनानै लाखिनो गोनांब्ला जों मा खालामनांगौ जायो होनना बुंदों आत्मानि आहार बे जाहैबाय इसोरनि गाहाम राव गोथां राव बेखौ जों जानो नांगोन आरोना जेरै जों दैखौ लोंबाय थायो जेरै जों ओंखाम जानायखौनो जाबाय थायो जानाय नाखौनो बेदरखौनो जों जाबाय थायो मानि थाखाय देहाखौ गोख्रोङै लाखिनो थाखाय बेबायदिनो जोंनि आत्माखौबो जोङो गोख्रोङै लाखिनो थाखाय ना जोंनि इसोरनि आहारखौ जों जानो गोनां बेनो जाबाय इसोरनि गाहाम राव बाइबेलनि गोथां राव सारा मिस अके थेंक इउ ब्रादार अके थेंक इउ स' माच प्रतुल दैमारि दासो नुदों आं अके आं फोजोबनो जाबाय दिनै आं नेक्स्ट आङो लाइभ फैबाय थानो आं सेस्था खालामसिगोन एसे फ्रियाव फैबाय नालाय बेनि आरो अब्ला आं बेखिनियाव दोनथ'नोसै ना इसोरा जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामथोंसै आरो बयनिबो जिउआव गोजोननाय बयनिबो न'खराव रंजानायखौ लाबोदों थेमोन बसुमतारी अके आंखौ आर'ज खालामना होदो ब्रादा जामानि नागिरबाबो जाफुंजाला खामानि अके आं दिनैथ' फोजोबबाय फंबाय आं नोंखौ आंनि पार्सनेल आर'जआव आं दाहाय गोसोखांगोन ना जिथा नार्जारि थेंक इउ स' माच अके थेंक इउ गोजोननाय थाबाय अब्लाबो थेमोननि थाखाय आं दाहाय आंनि जोबनाय आं आर'जआव आंनि पार्सनेल आर'जआव आं लाफासिगोन अननानै मेसेन्जारावबो आर'जनि बिसयखौ लिरनानै दोनहरनो आं खावलायनाय थाबाय आं आर'जआव गोसोखांगोन आरो दै अब्ला इसोरा जों साफ्रोमखौबो मोजाङै दैदेनथोंसै जोंनि न'खराव जोंनि हारसिं जिउनि थांनानै थानायाव जोंखौ गोजोननाय लाबोबाय थाथोंसै आंनि दिनैनि लाइभ फैनाय हाबाफारिखौ बेखिनियाव दोनथ'बाय गोजोनथोंसै आमेन बाय बाय थेंक इउ गुड नाइट